खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनायजों लोगोसेनो दिनै आरो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। ओमफ्राय बे भिडिअखौ नायखांनायनि उनावहाय कमेन्ट होनानै गालांबानो जाबाय आरो लाइक हायोबा अननानै शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोफोर। गगा मोनसोबाय आरोना गगायानो खाराखै बिमाबो फिसाबो। बिनिफ्राय दायो आङो मोनसे नैबे भिडिअखौसो लानानै फैदों आरोना लोगोफोर, माने फंनैसो माने गोरोन्थि ना थार नोंथांमोना सायख'नांसिगोन आरोना बे रावखौहाय। ओमफ्राय भिडिअखौ सिगां नायनानै लाग्रोबानो जाबाय। खुलुमबाय। मानसिफ्रा होननाय बायदि बिटिसिआव जेब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार फैयो अब्लानो हारियाव अलखद फैयो आरो गोदान गोदान सिटुएसनजों जुजिनो गोनां जायो। दा बेफोर खोथाया थारैनो सैथोमार दिनै फोरमान जानानै फैबाय। आं खोथाफोरखौ टु दि पइन्टआव थोंजों बुंगोन जाहाथे नोंथांमोना जोबनाय फारसे खोनासङो। जों सानदोंमोन नैबे खेबनि इलेक्सनाव बिजेपिआ जोंनि बड'लेण्डखौ दखल खालामसिगोन, क'क्राझारखौ दखल खालामसिगोन, नाथाय साननाय बायदि नङा, बेयो टटेलि उल्था। दा पइन्टआ जाहैबाय गुवाहाटी हाइकर्टआ बुंदों बिटिसिनि गासै 4 लाख बिगा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव बांलादेशि मियाफ्रा इनक्रोचमेन्ट जानानै दङ, माने बिथांमोना हाबफैजोब्बाय, अलरेडि रायजो जानानै दङ। दा बेखौ इभिक्सन खालामनाय खोथामोन, नाथाय बियो दिनै इभिक्सन जानायनि लामायाव गैला। मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा इभिक्सन खालामनायाव सापर्ट गैखाथारा। दा बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय इयुननि थाखाय जोबोद माने गिनो गोनां सिटुएसन जानो थांगासिनो दङ। दा साननो गोनां बाथ्राया, जुदि फैबाय थानाय 10 बोसोर 15 बोसोरनि गेजेराव बै बांलादेशि मियाफ्रा जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हायाव खासलेण्ड ग्रेजेंलेण्डफोरावहाय जुदि बिथांमोना दखल खालामजोबोबा, साग्लोबजोबोबा, खिन्थु जोंनि बड'लेण्डआ, जोंनि बिटिआरआ, जोंनि बिटिसिआ जोबोद खम समनि गेजेरावनो दुब्रिनि महर लानो थांगासिनो दङ। माने बियो खाथांखा, फुरा दुब्रिनि महर लाखाथारगोन। आरो बिथांमोननि सुबुं अनजिमाया लासै लासैनो 38% जाहैयोब्ला जोंनि इण्डियानि LRR एक्ट चेप्टार 10 बै एक्टआ माने भंग जानाया खाथां। दा बिदिब्ला जों मा खालामनो? दा जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गिलु बालु थासारि फैनो थांगासिनो दङ। दा बेनि सायाव जोंनि बर' हारिनि मेलेमजिबि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर साफ्रोमबो बेनि सायाव काउन्टार होनायनि गोनांथि दं होननानै आं सानदों। आरो मोनसे खोथाया जाहैबावबाय, दिनै आसामाव गासै 6 हारिफोरनो ST होनो थांगासिनो दङ। आरो जोंनि बिटिसिआव हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा थांनाय 2016 मायथाइयाव बिटिसि सरकारनि तरफनिफ्राय बिटिसिआव रायजो जानाय आदिबासि, कच राजबंसि बैफोर हारिफोरनो भारत सरकारा ST होनायाव जेबो अबजेक्सन गैया होननानै BPFआ इण्डियानि हम आरो ट्राइबेल डिपार्टमेन्टआव अलरेडि NOC हरनानै दोनखादों। दा बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद खहा लाबोगोन, जोबोद सनि गोनां बेफोर हाबा। दा BPFआ बेबायदि मावगासिनो दङ। दिनैबो BPF सरकारा नैबे खेबनि इलेक्सननि सिगां बिटिसिनि बे ST बिग्रा हारिफोरनो बिथांमोना खोथा होनानै दोनखादों अलरेडि। इलेक्सननि मेनिफेस्ट'आवहाय इस्ताहारावहाय अलरेडि बिथांमोना बुंखादों, सोखादों जे बिटिसिनि बे मोननै हारिफ्रा ST जानायाव BPF सरकारनिफ्राय हाजासे मदद थागोन होननानै बिथांमोना लिरदों। अब्ला जों सानना नाय, जुदि गाबोन समफोर मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकारनि गेना गोरोन्थिनि थाखायनो फैबाय थानाय समफोराव जोंनि इयुना बेसे गोजोर, दा बेखौ लानानै जोबोद साननो गोनां जाबाय। जुदि बिथांमोना ST मोनमारोब्ला अब्ला जोंनि 40टा समस्तिनि गेजेराव बे 30टा ST समस्तियावहाय, रिजार्भ समस्तियावहाय जुदि बिथांमोना कन्टेस्ट खालामोबा बिथांमोनाबो देरहानाया खाथां। अब्ला जोंनि ओंखामनि थोरसि
जोंनि बड'लेण्ड दाबिनानै सोमावसारनायनि मुङाव गासै 5,000निख्रुइ बारा मुंख्लंफोरनि थैनि बिनिमया अबाव थांगोन? दिनै बर' हारिनि भबिसतआ अबे लामाजों थांगोन नोंथांमोना साननानै नाय। जुदि बिथांमोना एसटि मोननांगौ जायोब्ला अब्ला नोंथांमोना साननानै नाय दिनै बर' हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदों सोर? बबे हान्जाया? आरो बेखौ सोर माने थागिदा होगासिनो दङ? सोर मदद खालामगासिनो दङ? दा बेनि सायाव दुलाराय रायजो राजाफ्रानो खोथा बुंनांगौ, जोंनि सानसुमै मेलेमजिबिफ्राबो खोथा बुंनांगौ। आं बेखौ खावलायबाय। गोजोन्थों। बिनिफ्राय लोगोफोर आंथ' हमनो हायासै, मानो होनोब्ला इसिबां गोबां रोजा रोजा लाख लाखसो नांसिगोन नामा सुबुं ना बिटिसिनि सुबुंफोरा बिथां जा हाग्रामा सारखौहाय गोबां सापर्ट खालामदों, लुगैदों, गोसोआव गोसो गोरबोजों बरायनानै लादों गोबांनो। खिन्थु बरायनायजों लोगोसेनो बिथाङा दिनै देरहासार जानो हाबाय। ओमफ्राय जे बे बिथाङा मा रावजों बुंखो आं बेखौ बुंनोनो हाला आरोना लोगोफोर। नोंथांमोना जेसे हायो माबायदि गोसोजों ना कमेन्टआव फोरमायहरनो हागोन आरोना आंनोहाय। बेनोसैमोन लोगोफोर।